फरायबाय थादों बा आनजादफोराव फैनाय मोनबाय थाखादों जे फुलगुरिनि थावाया जारिमिनाव मानो थाखाय मुंदांखा जाखो बेना फुलगुरिया मोनसे गामिनि मुं दै नैबे फुलगुरिया मोनसे गामिनि मुं बे गामिनि सुबुंफोरा बांसिना टिवा हारिनिमोन होननानै जों मिथिनो मोनो टिवा हारिनि सुबुंफोरा बै फुलगुरि गामियाव रायजो जादों दा बेनि सोमोन्दैनो जोङो सुंद'यै सावरायनो अब्ला फरायसाफोर गासैखौबो लिरनानै होनायाबो सम्भब नङा ओंखायनो आं नोंसोरनो थुलमुलहै बा सुंद'है बे फुलगुरिनि थावानि सोमोन्दै बुंथिनानै थांनाय जागोन नोंसोर बिजाबफोराव गावबा गाव मोजाङै नायनानै आसामनि गिबिसिन बिग्रायनाय आबादारिफोरनि गिबिसिन बिग्रायनाय बेनो जादों फुलगुरिनि थावा ब्रिटिशफोरा फैनानै माबायदि सोबख'फैदोंमोन आबादारिफोरखौ बोरैहाय साबजारलायाव खोलैदोंमोन बेफोरनिफ्राय बारग'नो थाखायनो आबादारिफोरा बे बिग्रायनायखौ जागायजेनो नगावनिफ्राय एसे जानगाराव थानाय फुलगुरिया टिवा सुबुंफोरनि दरसे गामि बेयाव टिवा सुबुंफोरानो रायजो जादों जेराव रायजोफोरा आफु आबादखौ गोबां बिबांनि खालामोमोन आरो बिनि गेजेरजोंनो बिसोरो जिउ खुङो आफु आबाद मावनानै बे आफु आबादनि गेजेरजोंनो बिसोरो जिउ खुंनो लादोंमोन दा आफु आबादा मा आबाद आफु आबादा जाबाय मोनसे रोखोमनि फेग्रा बेसादनि आबाद जेखौ जोङो आफु आबादनि बेगरनिफ्राय मा दिहुनो होनना मिथिगौ कानि दिहुनो होनना मिथिगौ मिथिबायना कानि दिहुननानै बेखौ फाननानैनो बेजोंनो बै फुलगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरा जिउ खांदोंमोन गोसोआव दंना नोंसोर बिजाबाव नायबानो नुगोन जे ब्रिटिश सरकारा मा खालामदोंमोन बै फुलगुरिनि रायजो राजाफोरनि आफु आबाद मावनायखौ बन्द खालामनानै गावसोरनि कानिखौ फाननो बिसोरो आखायाव लादों ओंखायनो नुबाय जे ब्रिटिश सरकारा आफु आबादखौ बन्द खालामनायनि थांखिया कानि सोबनाय बा कानि बाहायनायखौ होबथानाय नङा बिसोरनि थांखिया जाहैबाय गावसोरनि लाबोनाय बा गावसोर कानि फाननानै रां दिहुननाय बा मुलाम्फा खालामनायनिसो थांखि लादों बेखौ नुनानै बै फुलगुरि रायजोनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा खालामबाय खुद्रिखांबाय बा रागा जोंखांबाय ब्रिटिशनि सायाव 1861 मायथाइयाव ब्रिटिश सरकारा आफु आबाद खालामनायखौ आबुङै बन्द खालामना होनायाव दुलाराय टिवा हारिनि सुबुंफोरा जोबोद गोजोननाय गैयि जादोंमोन दा बन्द खालामथारना होनो नाजाबाय आरो नाथाय मा खालामबाय गावसोरनि गले फानबाय थागोन ना गावसोरनि कानिखौ फानबाय थागोन बाहायहोगोन किन्तु बे फुलगुरिनि आबादारिफोरनि आफु आबादखौ थारलायै बिसोरो बन्द खालामदों दा बे आफु आबाद बन्द खालामनायनि बादैबो मा खालामबावनो नागिरदोंमोन बिसोरो बेनि अनगायैबो गय फाथैयावबो सरकारा टेक्स लागायगोन होननानै आरोबाव मा खालामदों फोसावबावना होदों आफु आबादखौथ' बन्द खालामसिगोनानो फारसेथिंजाय मा खालामबावसिगोन बिसोरो गय फाथैनि सायावबो टेक्स लगायबावसिगोन बेबायदि रायजो राजानि सिगाङाव फोसावनाय होदों सरकारा आफु आबादखौ बन्द खालामनाय लोगो लोगो 1861 मायथाइनि 17 सेप्तेम्बर खालाराव 1500सो आबादारिफोरा बेनि हेंथा खालामनो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै फुलगुरियाव रायजोनि बेल 1861 मायथाइनि 17 सेप्तेम्बर खालाराव 1500सो रायजोफोरा ज' जाफैदों बबेयाव ज' जादोंमोन फुलगुरि गामियाव ज' जाफैदों मानि थाखाय बै जितु ब्रिटिश सरकारनि जितु खाजना खान्थि आरो गय फाथैनि सायाव खाजना थिखांनायजों लोगोसे मा खालामनाय आफु आबाद बन्द खालामनाय बेनि सोमोन्दै सावरायनो थाखाय बिसोरो जमा जाफैदोंमोन फुलगुरि गामियाव मेलाव आबादारिफोरा आफु आबाद बन्द खालामनायखौ बोखांनो आरो गय फाथैनि सायाव जेबो खाजना थिखाङाथों बेखौ खावलायनो थाखायनो जमा जादों गोसोआव ला जे समाव फुलगुरियाव रायजोनि
मेल जदोंमोन बेयाव नगाव जिल्लानि जिल्ला बेंगिरिया जाहैबाय लेफ्टेनेन्ट स्पन्समोन दै बियो रायजोफोरनि खावलायनायखौ मदद होनायाथ' गोजाननि बाथ्रा बिसोरखौ गोबां गाज्रि आखुसो बाहायदों बेना रागा जोंनाय रायजोफोरनि बे मानहानिनि बेरेखा खालामनो 15 अक्ट'बरनिफ्राय फुलगुरियाव सानबा रायजोनि मेल खुंबाय दानाय 17 सेप्तेम्बर खालि जितु जथुमनाय बे जथुमनायाव जिल्ला बेंगिरिया जितु गाज्रि बेबहार खालामबाय बा गाज्रि आखु दिन्थिबाय बेनि हेंथायै आरोबाव रायजोफोरा थि खालामबाय मा थि खालामखो 15 अक्ट'बर दै अक्ट'बर बे 15 अक्ट'बर खालारनिफ्राय फिन आरोबाव सानबानि हाबाफारि लानानै रायजोफोरा जथुमनो थि खालामगासिनो सानबानि हाबाफारि लानानै 15 अक्ट'बर खालि दा गिबि सानखालि रायजोनि मेलाव जमा जाफैदोंमोननो रोजासेसो सुबुंफोरा बा आबादारिफोरा रोजासेसो आबादारिफोरा ज' जाफैदोंमोन बे रोजासेसो आबादारि ज' जाफैनाया बिसोरनि आखायाव मा दङमोननो लावथि दंमोन औवानि लावथि मिथिबायना औवानि लावथि ओरैनोबाबो बे जिल्ला बेंगिरिजों गाज्रि बेबहार खालामजानायनि रागा जोंखांखादों फारसेथिंजाय जि आबादखौ मावनानै बिसोरो जिउ खुंदोंमोन बेखौ होबथानायनि आरो फारसेथिंजाय निजा निजा बा गावबा गावनि जितु गय फाथैनि सायावनो टेक्स लानो आखायाव लादों बेखौ सानखानानै मा खालामदों रायजोफोरा रागा जोंखांखादों बिसोरनोथ' थखन लायै लायै 1000सो सुबुङा 15 खालाराव जमा जाबाय बेनि उननि सानफोरावबो मेलाव फैग्रा सुबुंफोरनि अनजिमाया बांदों जात्राखालिसो गिबि सानखालिल'सो 1000 जादों उननि सानफोराव मा जादों सानफा एफा रायजोफोरा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दा बिदिनो ब्रैथि सानखालि 18 अक्ट'बर खालि थारमाने 15 निफ्राय 18 अक्ट'बरहालागै ब्रैथि सानखालि 4000सो रायजोफोरा जमा जादोंमोन मिथिबायना 4000सो रायजोफोरा जमा जाफैदोंमोन बै फुलगुरिनि मेलाव दा बे 4000सो रायजोफोरखौ जिल्ला बेंगिरिया मा खालामबाय लेङाइ जिल्ला बेंगिरि बे लेङाइ जिल्ला बेंगिरिया जाहैबाय लेफ्टेनेन्ट सिंगारखौ बै रायजोफोरा जेराव आफाद जथुमदोंमोन बे आफाद जथुमनायाव हगार हरदों मिथिबायना जिल्ला बेंगिरि लेफ्टेनेन्ट स्पन्सआ लेङाइ जिल्ला बेंगिरिखौ थिनहरबाय आबादारिफोरा जेराव आफाद जथुमदोंमोन बा फुलगुरि गामियाव बे लेङाइ जिल्ला बेंगिरिनि नामा जाहैबाय लेफ्टेनेन्ट सिंगार बेखौ सिंगार साहाब होननानैबो जारिमिनाव मिथिनाय जायो मिथिबायना सिंगार साहाब होननानैबो आफादथिलियाव मोनफैबाय सिंगारा मोनफैना बुंबाय जे मानि थाखाय मा थांखि लानानै जथुमदों बे बाथ्राखौ मिथिनो लुबैबाय दा मिथिनो लुबैनायाव बै समावथ' बिसोरो इंराजि रावसो रायो नालाय साफ्रोमबो रायजोआथ' बुंनो हाजोबा ना रावबोथ' रोंनांबाय ओंखायनो बे आबादारि रायजोफोरनि गेजेरनिफ्राय सासे सुबुङा बुंथिनो लाबाय बे बुंथिग्रा सुबुंनि नामानो जाबाय जाति कलिताया बुंथिबाय जे बियो फोरमायना होबाय जे जायगानि बेंगिरिया आबादारिफोरनि जितु बिख'नाय बेखौ जेबो मदद खालामिखाय जों गोजौसिन बेंगिरिनि सेरहालागि जोंनि बिख'नायखौ होनो थाखाय जों बे आफादखौ जथुमनाय जादों बे बाथ्राखौ फोरमायना होबाय बे जाति कलिताया बे सिंगार साहाबनो बुंथिना होनाय बे बाथ्रायाव सिंगारा जोबोद रागा जोंनानै बे थावनिखौ नागारनो बिथोन होयो दा जेब्ला जाति कलिताया बुंफोरना होबाय सिंगारा रागासो जोंखांबाय ना रागा जोंखांनानै जथुमनाय रायजोफोरखौ मेलखौ सेफायना माबार बे जायगाखौ नागारलांनो थाखाय बिथोन होबाय
सिंगार साहाब बे सिंगार साहाबजों माखासे पुलिसफोर फैफादोंमोन बे फैफानाय पुलिसफोरखौ आबादारिफोरा लानाय जिथु लावथिफोर बेखौ सेख'नो थाखाय सिंगार साहाबा बिथोन होनायसै दा लावथिनि थाखाय मा जाबाय सेरलाय सेसि बोख्रां बिसि जाबाय ना लावथिखौ पुलिसफोरा सेबाय रायजोआबो होआ बेबायदि सेरलाय सेसि बोख्रां बिसि जानायावनो सासे आबादारिया रागा जोंखांनानै मा खालामनायसैनो सिंगार साहाबनि खर'आव लावथिजों बुना होनायसै ना दा बे आबादारिनि बुनायखौ नुनानै माखासे गुबुन आबादारिफोराबो सिंगार साहाबखौ बुफाबावबाय दा बुफानायाव सिंगार साहाबा जायगायावनो मा जानायसै थैनायसै दा थैबा बेजों जिखिनि पुलिस हानजा फैफादोंमोन बिसोरबो गिनानै जाय जेरै हागौ मा खालामबाय बे जायगाखौ नागारना खारलांबाय ना खारलांनायाव रागा जोंनाय रायजोफोरा सिंगारनि बे गोथै सहखौ मा खालामनायसैनो कलं दैमायाव गारहरनायसै बेबायना कलं दैमायाव सिंगारनि गोथै सहखौ गारहरनाय जानायसै बेखौनो मा होनना बुङो बे जाथायखौनो जारिमिनाव फुलगुरिनि थावा होनना मिथियो गोसोआव ला फरायसाफोर जे बै जिथु आबादारिफोरनि बै फुलगुरि ओनसोलाव बा फुलगुरि गामियाव जथुमनाय जिथु आफाद बे आफादाव जानाय जि जाथाय बे जाथायखौनो मा होनना बुंदों जारिमिनाव फुलगुरिनि थावा बेनो जाहैबाय फुलगुरिनि थावा दा बेयाव फुलगुरिनि जिथु बै जाथाय बेनि उनाव मा जाउन जाखो मा फिथाइ जाखो नायदोलाय बे जाथायनि उनाव गोबां आबादारिफोरखौ खुंथाया सिंगारखौ बुथारनायनि दायाव खायो मिथिबायना माखासे रायजोफोरखौ खाग्लुंबाय हमलुंबाय सिंगारखौ बुथारनायनि दायाव थासारिया जोबोद गुदुं जाबाय रोजा रोजा सुबुंफोरखौ रहा आरो फुलगुरियाव लुथनाय जोबथेसालियाव माखासे दान जोबथेनानै दोनो दा रहायाव जेलखाना दंखायो थिग बेबायदिनो फुलगुरियावबो आरो मा खालामबावदों थाजोरै मोनसे मा जेलखाना लुथबावदों थारमाने बे लुथनाय जेलखानायावबो जोबनानै दोनबाय बेबायदिनो माखासेखौ आरो दायनिगिरि खालामनानै मा खालामबावबाय आन्दामाननि कबराव होखारहरलायबाय मिथिबायना आन्दामाननि कबराव होखारहरलायबाय बेनो जाबाय फुलगुरि थावानि फिथाइ माखासेखौ खाबाय माखासेखौ लुथनाय जेलावबो जोबना दोनबाय माखासेखौ आरो मा खालामबाय दायनिगिरि खालामनानै आन्दामाननि कबरालागि होखारहरलायबाय बेखिनियानो जाबाय जोंनि दिनैनि सावरायनो गोनां फुलगुरि थावानि आयदा दा गोजोन्थों एसेनोसै